हिसाबनिलै बेलाय। कागज सागज गिसि खावजोबना गारजोबनोसो लुबैबाय आं। मा मानो बासिनांगौ मानसियालाय, मानो बासिनांगौ? मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफोरालाय? दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि? हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफोरा। साला सोर मन्त्रि बियो, सोर एमएलए जानो हायो? हाय थिगसे दख'ना बुजासे नांथारगोन दे आं एबारावबा, गारथारा आङो। मानि फाव बेलाय? होनोबा होनो गासैनोबो होनांगौ, होआबा होस्रानाङा रावनोबो। मा बेलाय मोनाबालाय? जोंफोर बेसेबां मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ? आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो, मानो होआ? मानो होआ? होनांगौ। बेफोर बेसेबां होआबालाय मानोथो एमएलए जादों नोंसोरलाय? होद, होआबा होदावनोनो नाङामोन सिगाङावनो, फार्स्टआवनो होनामोन जोंनो। मानो होनांगौ? होद, हायालै आं, बावलि जाबायलै आङो, मावना जानोबो हालालाय रे, बुरैबाय बान्दि मानसि। मा खालामबावनो? माइरं बिना जागोन मन्त्रि नोंसोरनियाव एमएलए फोरनियाव, हराबाथ' आरो मा खालामबोगोन? ओरै बिसा राग जादों आङो, बिराद हामा खोंगो जादोंलै आङो, गाबगुलायनो ओंखारदों आङो, हारसिंनो गाबगुलायनो। दा इलेकसना हैथोलाय एथ' गोदै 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 खुरां जासोदां, बावलि जादों आङो। अरुनदय।